फेरखुङा जि सुगासिनो आरोना ओमफ्राय आङो आंनि गस्ला गांनै हैनां सुगोना सुवा सुनाया सुयो खिन्थु जा बुरजा सुदों बिथाङा जिखौ दिनै बिराद गोबावसै अखा हानायनि थाखाय सुनो मोनैया सान्दुं दुङैखाय सुवाखै आरो माखासे जि सुनायफ्राबो रानालासे ओरैनो दं आरो मोनामलायसिगोनसो बबेबा बबेबा ओमफ्राय दा हैनायनो आरो सुगोना सुवा एफा बुरजा सुनांनायनि थाखाय आरो बे गांनैखौ सुबावगोन नालाय बे नायसै र' खामानि मावदों फेरखं जि सुदों फेरखं सुना एखे बले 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 बा कैसा लगा मेरा मजाक जा खस्थ' खालामोलै आंनि हिन्जावा सुबावगोनसो बियो गस्ला गांनै दंबावो नै आंनि बेखौ सुबावगोनसो बियो दानो आयौ प्यारी समझ गई ए ओइ नायलै सुनालै होमबाना फेरखंना नों सुनाया बोरैबा मैला खारथारदे साफा जाथारो आलदा जायो सुगोना बाख्नायबो सुखाया ना मानसिफ्रासो नाय दुंग्राखौ सिनायसोनानै सुबाय थादों आरोखि मोनामसु मोनामसु सुलायो बेवलाय मानो दोनलायबावनांगौसै बे रानबानो दोनजाखाबाय खयथि सुनो गलांबाय सोनांगौ नै बेखौ आरामनो बे रानबा सिनि हाबानि आग्लायनाय नङाखाय नंगौ जाम्बासियान हाबानि आग्लायनायसो आरो हाब बिनि थाखाय जाम्बासियान होनला बेनो मोनसेनि थाखाय एक्सुवेलि नाखौ मा फोरमायनो सानदों जाम्बाबो सियानबो अबे मोनसेखौ बुंनो नायदों हे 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 मानि दे बेयो सिनिखौ माजों बानायो दे आं नोंनाव सोंसै दे आं सिनिखौ माजों बानायो सिनिखौ सिनियाथ' बिफां दंखायोमोन नामा दे हायोबा दानो मबाइल कभारनि 20 थाखाखौ हरगोन आं सिनिखौ खुसेरजों बानायो औ मोनथिखायो आं नोंखौसो माला मोनथिगोना मोनथिया सानदोंमोन आं बासियाबो खुसेरखौ माजों बानायो दे खुसेरखौ माजों बानायनो बिफांजों बानायबाय खुसेरखौ माजों बानायो खुसेरालाय बिफां थाखाबाय माथो बिफांखौ माजों बानायो बिफाङा माजों हानिफ्राय खिलियो हानिफ्राय बोरै खिलियो दे बे हाजों रोदाजों गोरोबलायनानै हाया गोरा माबानोसै आरो फुदुंसै एसे माबा जानाय हनै माबा थेमाखौ फुदुंसै मालाय माबाखौ दुंग्राखौ एसे गेसावहाय फोरानदोंमोन ना ओमफ्राय नै नायदो खहे थाइजौआ जेरै खहे जायो थिग बेबायदिनो दुंग्रायाबो खहे जानांबाय दिनै बिनि आखलनि थाखायनो I'm sorry baby
नुवाखै मा खालामबाय थादों फुरा जि मुला आयो नायलाय मुलाया नै लोगोफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा मानो होनोबा बगाखौ मावजिया लांबाय माने अरथारनानै लांनानै जाहैबाय ओमफ्राय नै दा हारसिंसो दङ मुलाया मुला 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 आयै नालाय बेसारा हारसिं थानांबाय दाना बेसारा लोगोआनो गैजाला अन्थाव बाथाव नुवाखै ओरैबायदि दुखुनांथाव मुला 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 बगाया बुन्दिमोन ओमफ्राय मावजिया जाहैबाय नै दा मुलियाल' थाबाय बुन्दियाल' ओमफ्रायो नै मुला मुला नाहरदों जि नागिरबाय थाखादों मैया लोगोखौ हाय मेरा दस हाय जोङो दा बेलासिनि दुगैखांनानै थाइजौ जाहै नागिरदोंना थाइजौखा बेथ' नङा गोमोन ना थाइजौ गोमोन जाहैनो थांनो नागिरदों आइ सासेया लेंहरबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो बेलाय दिनै दुखु टेनसन दंलै ने हिनजाव मुलिनि नंगौ नंगौ नै आरो जोंखौ नुहुरनानै थाथ'बाय गुफुर गुफुर सोरनि गामिया बे फेरगं जोंनि गामि जोंनि गामियानो गोलैबायब्रा एखे जों गामियानो होनजाबाय मा होनबालाय माथो नोंसोरलाय बियो बै गामिनिसो नैबे जोंनि गामिनि होनलाय नोंसोरलाय होमब्लाबो माबायालाय एखे ना नांजोबलायनाय एखे गामि होनजाबाय बारहावाया एखेब्रा नोंसोरथ' बुङो बैयो बैसिनि गामिसो नैबे जोंनि गामिनि बिनिखायनो आंबो बुंबाय बे जोंनि गामि नङा आदसा दे अके मानो जायो थाय आलदा आलदा गामि बहायबा थांनो ओंखारबोनाया न' सिङाव हाबहैफिनबाय नामा बा गाइस मोना थाइजौ जाखावग्रा नुखादों सिगिदों गिज्लाय अबाय दाबो हैलाय नङा बेनो औ जलफि दं खान्थाल दं थाइजौ दं नङा बैनो रिमझिम रिमझिम अखा मानो हायो नोङो देहा सोलेरखौ फेरखंनि मानो थाजिम लिरफैयो आया Hi guys. Hello guys. Hello guys. Hello guys. Hello guys. Oh guys. Thank you guys. Guys. Ayo hatai dandong नुलायलायबाय दां आंखौ गाइस मोन गोजा बिसोर गाइस नैबेल' बेबो गाइस गोजांबाय ना मा होनो गाइसआ गाइस ओ गाइस गोजांबाय गला सिथर गाना फैबाय नालाय गोजांबाय सोबनासो जायो ओंखायनो मानानै सोबनासो जायो आं बेखौ नैबे बेजेजोब हाथायाव हाबजोबगोन हाथायाव हाबो हाथायाव हाबनायखौथ' माबायो उनाव एरख'नो थोथारो आखाइया बख' ओरैबायदि बेजे आरोना बेयो रेदे रेदां जाजोबो हाबनायानो बांद्राय जाग्राफोरखौबो खस्थ' होयोब्रा बे देन्जारसो ओमफ्राय बिगुरालाय अयथासार गोबा नुवाखै नै बे गोदैजोब बे बेसे लांबाय बे न'आव दङ लांफै होनबाबो लांफैया खरा गोजासो खुबैनायासो गोथाव खोमा ना मारैहाय खुबैनाया मा होनो बिराद गावनि सुइजों गोग्लैनानै मोनजानाय जाबाय नालाय रसिन जायोब्रा खननानै दोनदों आङो लांफैबाबो लांफैया एखमबा ओरैनो मोनजानाया थावा मा आं थाइजौ जाग्राया मा खर दांबाय थाखो दे मोनसे
Hei, malah kau siapa anda jadi sini? Jangan sini. Bahala jadi ini. Bukan mulai lalu. Bukan mulai. Akromon. Tahu? Akromon. Akromon naman. Lebih tadi musa. Nih, Sado. Salah. Enggak, mulai nih jago yang betul. Danger le. Ma. Samen lo mau besok apa ya sih? Banlu sih, ada. Malah bangsa itu lah bang. Aku juga baik. Banlu itu lah, bukan bulan. Lalu bantu. Bantu. Jamalnya banlu urus apa banget opsi dari sajang. लोगोफोर जों आरो नै थाइजौ जाखांना फैबाय ओमफ्राय साहाबो लोंना फैबाय दखानाव नै दा थाबायै थाबायै जोंनि लामाबो मोनफैबाय ओरै बगा मोरो ए साहा लोंनो मोननानै एनार्जिया बारायबाय बेना ओमफ्रायो जा गोबावसैमोन दा बेखौ नुयैया हनै मालाय दखानाव थांनो नागिरदों माइलिजों बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन गोदान भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय